गियानाथ' नोंनिया रोङाखै आं गियाना नोंना जिखिनि जेनेबा हिनजाव माहारिनाव जिखिनि गियान थानांगौ बेखिनि गियाना नोंनाव दंखायो खाफालखौ जोबलाय खाफालखौ जोबलाय दानजार अख्राबाथाय अख्रा नोङो खिन्थु आं मिथिखाबाय नोंखौ अख्राबा देन्जार अख्रा जिद्दि नोङो थैगोन थांगोन जेबो मिथिया रागाफोर रागा अखाबाथाय अख्रा नांगौथाय नांगौ जामाथो नामा आं रोंखायोब्ला जाम्बालाय बेथ' नंगौखा नांगौबाथाय नांगौखा बे उन्दैयाव माबा जादोंखांबाय नांगौ फैयो बिफद जाखांबाय फेमिलियाव दुप्लिकेट माबासो बियो दुप्लिकेट मा होनोमोनलाय आखाइ नायग्रा आखाइ दांनांगौ फर्मुला खालामनायानोसै हमनो हाखाजोब्बाय हौवा सानै दङ नोंना हौवा सानै नङा गथ'आ नुदों आं खोन्थाना सानै लागोन होननानै आं दहाय खिथाखानायसो नों गोसोआव सानखादोंमोन दा एसे ना आं दहाय खिथाखादों मैथानो नायलाय नों जिबनाव बिराद गोजोन थानो मोनगोन होननानै बुंसिगोन बे खोनासं वाव what the dress लंपेन्टआ गाहायना हनै मोनजोगोदाव मुनि जादोंमोन ना थगायनो मोननाय नङा दै खिन्थु थगायनोबो थगाया आं हाबा जाखांनायनि उनाव सन्देह जिनिसा बिराद थालायगोन सन्देह सोर खालामो सन्देह होननाय जिनिसा थालायगोन माने हाबा जाखांनानैसो हौवानि सायाव सन्देह बा हौवाया हिनजावनि सायाव नङालै बे अख्रां गंसे सिनेमानि माबाजों जोंना माबाजों इन्ट्र'जों रैसुजों सन्देह जालायनाया बेबायदि थालायगोन होनदों एसे हाबा जाखांनांगौ हाबा जाखांनाय सन्देह जागोन नोङो हौवानि सायाव बिराद गिनाय मोनसे मागोन आं बुंनाया जुदि फोथायाबा आदा मैथा बिदि खनसे बुंदोंमोन नोङो रेखौनो लिरनाय दंखायो मा दानि सिटुवेसनाव बेबायदिया ओरैनो जाखायोखा नोंलाय ओंखायनो दंफांसेयाव जिरायनानै दिगदार खालामगासिनो जिरायना फैनानै दंफांसेयाव मोजां नायनो सादु बाबानि बोर मोननायसो आंबो बाबाखौ मोजां नायनो होना जोंहा नै नायग्रा गाबोन बाजाराव जिरायोना आं गुरानो बागोमोन गोजान गामोन लानानै हौवाया माने नङाब्रा नैथि माबा मोनसे बुंनायदोंमोन नोंथां नैबेहाय सिन नैबे सिनालै आं दहाय मा बुङा बे हिनजाव नों फार्स्टआव नोङो हिनजावसा मोनगोन होननानै बुङाखै दहाय बै नोंहाबो बेखौनो बुंखादोंमोन आंबो बुंखादोंमोन नोंहाबा दा सोरजों मोनगोन ओमफ्राय मिथिखागौ दे आइदि मेम'रि फुल जानोसै दे नाम्बार माया थि नाम्बार गोसो हगारसारथारनाय आरो थि नाम्बार नैबे फंबाया 1-2 गिल' सिगां 3 नाम्बार मिसल राया बेयाव रानिं मायाथो नै सासे अजा थांलायबाय